दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे लकडाउननि गेजेराव बा लकडाउननि समाव जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोना जिहेतु रेगुलार क्लासाव थांनो मोनाखै लकडाउना 3 मेसिम जिहेतु जाबाय एनादार टाइमाव लकडाउना बांगोन ना बियो उथायजागोन बिनि रावबो फिक्स दिनैसिमबो रिप्लाइ होनो हायाखै खारन बियो मोनसे नुनो मोनै माने सक्तिजों बा भाइरासजों जों जुजिगासिनो दङ आरो बियो बयनिबो सेफटिनि थाखायसो बेखौ जिहेतु खालामनाय जादों दा बेखाय जोंनि फरायसा फरायसुलिनि जाहाथे केरियारा बिथांमोननि फरायनायनि जि सम बिथांमोननि जिउआ जाहाथे ओरैनो थाङा आरो बिथांमोना जाहाथे गावनि सोलोंनांगौखौ न'आव थानानैबो जाहाथे सोलोंनो हायो दा बे गासैखौबो नोजोर बोनानै बिमा बिफा आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि मोजांनि थाखाय जोङो बिमा बिफाया जाहाथे बिथांमोनखौ गाइडेन्स होनो हायो प्रपारलि बिथांमोनखौ नोजोर लाखिनो हायो आरो जोंनि फरायसा फरायसुलिया जाहाथे न'आव थानानैनो इंलिश मेथ्स आरो साइन्सखौ जाहाथे सोलोंनो हायो बे मोनथाम साबजेक्टआ जिहेतु बयनिबो थाखाय एसे गोरा जायो आरो सोलोंनांगौआ गोबां थायो गुबुन साबजेक्टफोरखौ जाहाथे जों जिहेतु न'आवनो थानानै गावबो फरायनानै लानो हायो नाथाय बे मोनथाम साबजेक्टआ बयनिबो थाखाय एसे क्रिटिकेल जायो दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड रादाब बिनि गेजेरजों इंलिश मेथ्स आरो साइन्स मोनथाम साबजेक्टनि अनलाइन मोनसे टिचिं जोङो स्टार्ट खालामदों आरो बे अनलाइन टिचिंनि गेजेरजों मिनिमाम लेभेलावब्लाबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बेसिक जायफोर सोलोंथारनांगौ नैबे टाइम पिरियडआव जि क्लास जानांगौमोन बे पार्टखौ जाहाथे बिथांमोना मबाइलाव नायनानै बा कम्पिउटाराव अनलाइन नायनानै बिथांमोना इउटुबनि गेजेरजों सोलोंनो हायो आरो आसामनि सेबायाबो इडुएट होननानै बिथांमोना मोनसे चेनेल बानायदों मोनसे लिंक बानायदों बिनि गेजेरजोंबो मेथ्स साइन्स आरो इंलिशनि बेयाव माने टिचिंआ सोलिबाय थादों दा बेखायनो आङो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन जे जोङो बुंदों जे आप टु क्लास 10 सिम मबाइलनि बाहायनायखौ जोङो खमायनांगौ मबाइल बाहायनाङा मबाइल बाहायोब्ला जोंनि टाइमा ओरैनो थांगारो बा जोंनि फरायनायाव जथेस्थ' बियो डिस्टार्ब लाबोनो हागौ दा बेखायनो जोङो मेल मिटिङाव बा एवारनेस प्रग्रामफ्राव जों बुंबोदोंमोन जे मबाइल बाहायनायखौ जोङो क्लास 10 सिम जोङो बेखौ खालामनाङा बा बे हुदाखौ जोङो नागारनांगौ बा जोङो रावबो मबाइल लानाङा बेखौ जों आपिल होबोदों नाथाय दिनै बेयो मोनसे इमारजेन्सि लाइक सिचुवेसन बेयो मोनसे लाइफ एन्ड डेथनि मोनसे कुइसन आरो बिनि गेजेराव थानानैनो जोङो गावखौ रैखा खालामनांगोन जिउखौ बासायनांगोन आरो लेखाबो फरायनांगोन आरो सोलोंनांगोनबो दा बेखायनो बिमा बिफानियाव जायनियाव जि मबाइल दङ बयहाबो मबाइल गैयाबो जानो हायो बयनियावबो बे सुबिदाया थाया जानो हायो नाथाय जायनियाव जि सुबिदा दङ जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बिमा बिफानि मबाइलानो जा बा जोंनि बिदा बैसोनि बा गिदिर न'आव थानाय गिदिरसिन बैसोनि जायहा एन्ड्रइड बा स्मार्टफन दङ बिथांमोननिफ्राय लानानै बै इउटुब लिंकखौ लगायनानै जाहाथे बिथांमोना बे सोलोंथाइखौ लानो हायो आङो बेखौ दिनै फिन खेबसेबाव खावलायदों लोगोसे बेजों सोलोंनायनि अनगायैबो न'आव थानानैनो जोङो गावनि फरायनांगौखौ कन्टिनिउ खालामनांगोन बिमा बिफाया नोजोर होनांगोन जे जाहाथे लकडाउननि नामाव जों ओरैनो समखौ हगार हरा जों ओरैनो आलादिङा थाया लकडाउननि मुङाव जोङो ओरैनो जाहाथे बे समखिनिखौ बारहोनानै फैबाय थानाय समाव जोंनि फरायनांगौआ जाहाथे थालाङा दा बेखायनो आङो खावलायगोन जे जोङो गामियाव था टाउनाव था जिखि जायगायावनो थाया मानो जोंनि फरायसा फरायसुलि थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिम आरो स्पेसियेलि 9 आरो 10 नि स्टुडेन्टसफोरा दिनैहाय जिहेथु जोङो बे टिचिंखौ होदों अनलाइन टिचिंखौ बेखौ जाहाथे मोजाङै नायगोन गावबा गावनि फराफारिखौ मोजाङै फरायगोन मोजां रुटिन मोनसे बानायनानै लागोन आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे फरायनांगौनि जि बिथिंखौ फुल कनसेन्ट्रेसन होनानै गावनि ब्रेनखौ जाहाथे जोङो बयबो बाहायो बयबो इउटिलाइज खालायो जेला मेलेमा बाहायजाया जेला जोङो लेखानिफ्राय गोजानाव थागोन जोंनि टेक्स्ट बुकआ गोजानाव थागोन जों जेला स्टाडियाव थानाय नङा जोंनि मेलेमाव गोबां गाज्रि माने बाथ्राफोरा गोबां माने नाङै बाथ्राफोरा बा गोबां माने जायफोर जोंनि थाखाय गोनांथि नङा जायफोर माने रिउमार जायफोर प्रपागान्डा बै बाथ्राफ्रा जोंनियाव मेलेमाव बाहागो लानो हायो बा जोंनि मेलेमाव सिथाबनानै थानो हायो जायखौ जोङो
फैबाय थानाय समाव आरो एनादार टाइमनि थाखाय जोङो जुजिनो गोनां जानो हायो। दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायगोन जे नोङो इसोरखौ नोङो आर'ज गाब गावनि गोसोजों, बिनि उनाव नोङो बिजाबखौ नोङो बेखेवनानै नाय, नोङो बिजाबखौ फराय, नों गाव हारसिंनो फरायनो नाजा, मायबा बुजियाखैबा नोङो गुबुननियाव नों सोंनो हायो। आरो जिहेथु सेबाया इडुएट मोनसे लिंक होदों एबसुनिफ्राय माखासे जोङो इंलिश मेथ्स आरो साइन्सनि जि लेसन होदों बेखौ सोलोंनो हायो। गुबुन गुबुन जोंनि इउथफ्रा माखासे चेनेल बानायनानै बेखौ फोरोंनायनि बेब'स्था खालामदों। बे गासैबो लिंकखौ कानेक्ट खालामनानै जों जाहाथे नायनो हायो आरो जायहा सुबिदा दङ बेखौ बिथांमोना नायनो हायो। जायहा सुबिदा गैया बिथांमोना जाहाथे उननि समाव गुबुनजों डिसकासनाव फैनानै बेखौ सोलोंनायनि बेब'स्थाखौ खालामना लानो हायो। आं बेखिनिखौ गुरैयै खावलायबाय। आरो बयबो फरायसाफोरनि जिउआव जाहाथे मोनसे माने मोजां फिउचार, ब्राइट फिउचार जों मोननो हायो। नैबे महामारिजों जुजिनायनि गेजेरजोंबो जोंनि फिउचारा जाहाथे ओरैनो थाङा, जोङो जाहाथे गावनि फिउचारखौ जों एस्टाब्लिस खालामनो हायो, फरायनांगौ बिथिंखौ जों फरायना लानो हायो। बेनिखायनो आं बयबो फरायसा फरायसुलिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गावबा गावनि न'आव थानानैनो मोजाङै गोसो होनानै फरायनो थाखाय, जुजिनो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।